आरो गांसे मान बिलाइ हरदों अमल बर' बिथाङा बावैसो दोंसे मेथाइ रिलिज होदों थांथाव जायाखै बे जि रिलिज होनाय बे रिलिज होनायनि मेथाइजों लोगोसे शुटिंआव माबायदि आखायाव हमनो होयोब्ला मारै लाजियो बेखौ एसे दिन्थिनांगोन नङा नङा मानो होनबा बिथाङा मोगथाङाव बिराद लाजियो दा केमेरायावबो मारै लाजियाखै बा माबायदि आखाइ हमनायाव मारै हमदो बेखौ एसे खिन्थिनांगौ रायजोनि सेराव नङा होमबा सासे सिख्ला नांगौ जोंनिया फैनांगौ सासे सिख्ला गीताश्री वाक्का वाक्का बिथांखौ जों माने एक्ट्रेस महरै बेहाय दिन्थिनो आखायाव लादों फैनांगौ जौसाङाव मारै हमनांगौ बेखौ सोंदों ओरै हमनो ना ओरै हमनांगौ सोंदों शुटिंआव माबायदि हमो दा सासे सिख्लाया थांबाय थादों बेखौ माने आखायाव माने मेथाइ माने आखाइ हमनानै मेथाइ रोजाबदों माबायदि जास्ट बेखिनि जा डाइरेक्शनखौ डाइरेक्टरासो खोन्थायो नालाय दा बिसोरो बुंनाय लेखासो जों खालामो सोरबा डाइरेक्टर थानायबो मोजां मोनो बिथांखौबो स्टेजआव लिंहरदों मेन्देला दा बिथांखौबो डिरेक्सन होनो थाखाय खावलायनाय थाबाय मात्र 4 सेकेन्ड 5 सेकेन्ड जौसाङाव फैनांगौ मा बुङो रायजोफोर एसे खिथिनांगौब्रा अब्लासो एसे हिट जायो नङा होमबा जौसाङाव नैया दैमासा ब्रह्म मेन्देला बिथाङा डिरेक्सन होगोन मानगोनां रायजो नोंथांमोन आंबो डाइरेक्टर नङा जाहैबाय आंबो मालायनि दिन्थिनायखौ मोसायो दा जियानो जा दिन्थिलायनाङा जायखिजाया मेथाइ दोंसे दामना होदो मोसानायखौ नायनोसै आङो मोसानो स्पेलिस्ट नङा जायखिजाया दुएल दोंसे मेथाइ दामनो थाखाय खावलायनाय जाबाय बिथांमोना जि दामो गावजों गाव फैखागोन बेखायनो आसा खालामनो हायो नोंथाङा दिन्थिग्रा मोजां जागोन आङो मोसानो खोन्थादों मोसानो नोंथाङा खालामग्रोदो खनसेयावनो जाखायो हमदो ना लाजिब्लाबो दिन्थिबाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय धोरोम खुंगुर सरगियारिखौ रायजोफोरा गाज्रि दा मोनसे आं एसे मोसानायाथ' स्पेसियलिस्ट नंखाया मेक्सिमाम आं एक्टिंआवसो बांसिन ट्राइ खालामो नालाय स' गाज्रि दा मोनसे आं बांद्राय मोसानो रोङिनि थाखाय अडिशनाव फेल जाबाय आङो आरो खेबसेयाव उनाव नाजाबावनोसै अडिशनखौ होनो थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरबाय जोंनि बे माने बर' माने सिनियर आर्टिस्ट वेलकाम सेरेमनियाव नुजाथिफैनो थाखाय थेंक इउ